खुलुमबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव आं सुजुमा बर'। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय दुलाराय भारतनाङि बाथि खेबनि थाखाय लकडाउन बारायबावनायनि लामायाव दं। गाहायै बुहुमनां गिलु-बालु कभिड-19 आ जोंखौ साग्लोबसारनायखौ नोजोर बोना भारत सरकारा आरो फिन बाथि खेबनि थाखाय बारायबावनायनि लामायाव दं। सुलुं मोननाय बादिब्ला भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव बाथि खेबनि थाखाय लकडाउन बारायनायखौ थिरांथा खालामनाय जाबाय। बेफोरनि गेजेराव वेस्ट बेंगल आरो गोदान दिल्ली बायदियाव बाथि खेबनि थाखाय लकडाउन खालामबावनो थिरांथा खालामबाय। 29 मे खालारखालि गोदान दिल्लीयाव नैथि खेब 1000 निबो बांसिन कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। गाहाय गोदान दिल्लीयाव 28 मे खालारखालि 24 घन्टायावनो 1024 सुबुंनाव कभिड-19 पजिटिभ मोनदोंमोन। बेनि अखानायैनो 29 मे खालारखालि फिन 1106 सा सुबुंनाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जायो आरो बे सानखालिनो सा 13 सुबुङा जिउ गोमानाय जायो। बेबायदि कर'ना भाइरास साग्लोबसारनायखौ नोजोर बोना गोदान दिल्लीयाव बाथि खेबनि थाखाय लकडाउन होनो थि खालामबाय। आसामनि सावस्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया थाखो 10 नि आनजादनि फिथायखौ बावैसोनि उनावनो फोसावगोन होनना फोरमायदों। गाहायै बे आनजादनि फिथायखौ जुन दाननि गिबि सप्तानि गेजेरावनो फोसावगोन होनना फोरमायदों। 30 मे खालारखालि जम्मु आरो काश्मीरनि कुलगाम मुंनि जिल्लानि बानपारा मुंनि ओनसोलाव सानै उदखारिया मोगा-मोगियाव जिउ गोमायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला पुलिस, सिआरपिएफ आरो सिकिउरिटि फोर्स जयै लोगोसे अपारेशन खालामनाय जादोंमोन आरो बे उदखारिया सिकिउरिटि फोर्सनि मोगा-मोगियाव जिउ गोमादों। 29 मे खालारखालि तेजपुराव 21.45 कौटि खरसानि मादार एन्ड चाइल्ड केयार इउनिट हस्पिटालखौ हेमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होबाय। आथिखालनि थासारिखौ नायनानै बे हस्पिटालखौ कभिड-19 नि केयार सेन्टार हिसाबै बाहायनाय जागोन। बे बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि मन्थ्रि पीयूष हाजरिका, एमपि पल्लव बचन दास आरो एमएलएफोराबो बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।